साननानै नायदो जिसुआ बुंदों नोंसोरो संसारनि स्रां बे स्रांआ गोथांनि स्रां ना गोमोनि स्रां ना गोजानि स्रां मोननैबो दङ जेखौ सोलोंनि मोननै दङ ग्रीन सिगनाल दङ रेड सिगनाल दङ ग्रीनब्ला जेबो खैफोद गैया सालायलांनो हागोन रेडब्ला सालायलांनो हाया थाथ' दिनै जोंनि सोराङाव मोननै खामानि मावगोन बेनो जाबाय मोजांनि फोसाबनायनि दिखांनायनि हेफाजाब होलायनायनि नाथाय मोनसे सोराङा जोबस्रांनायनि वार्निं दिनै दंफायो जोङो बे सोराङा जिसुनि सोराङाबो मोननै जिसुनाव बासायजानाय दङ नाथाय जिसुनाव जोबस्रांनायबो खामानि गुबै मावो जिसुखौ फोथायाब्ला रेड सिगनाल फैगोन जिसुआ रेड सिगनाल होगोन नै नोंसोर थैजोबसिगोन खोमसियाव नोंसोर मानो थागोन नोंसोर थैनांसिगोन बे नोरखो रायजोआव जिसुआ गारगोन बेनो रेड सिगनाल जागोन जोंनि प्रसाराबो बिदिनो मोननै मोनसे दाबो जोंहा इसोरनाव फैनायनि लामा दङ इसोरनाव क्षमा बिनायनि खाबु दङ सम दङ आमोसआ बुंदों इसोरनाव फैनायनि खाबु दङ जयेलआ बुंदों इसोरनाव फैनायनि खाबु दङ पापी मानसिफोर फै इसोरा नाजावगोन दाबो हाथफ्ला फुन बस्था गान फास्टिं खालामनानै गावनि पापफोरखौ क्षमा बियै बियै गाबै गाबै इसोरनि खाथियाव फै अब्ला इसोरा नोंसोरनि पापखौ क्षमा होगोन ग्रीन सिगनाल दङ दाबो जिसुनाव फैनो हायो दाबो जोङो नाथाय मोनसे सम फैगोन इसोरा जोंखौ क्षमा होनाय नङा मोनसे सम फैगोन इसोरा जोंनि गाबनायखौ खोनासंनाय नङा जेरेमियानि 7 आयदा सल्ल'फोराव लिरदों जेरेमिया नों प्रार्थना खालामसै बे मानसिफोरनि थाखाय प्रार्थना खालामसै आं खोनासङा नोंनि प्रार्थनाखौहाय स्टप प्रेइंग प्रार्थना खालाम इसोरा प्रार्थना खालामनायखौबो बादा होयो बेखौ मिथिनानै ला जों बयबो राग जोंब्ला इसोरा बादा होयो जेरेमियाखौ होदावदों नोंजों प्रार्थना खालामबाय थायो बे मानसिफोरनि थाखाय नोंसिनि राइटफोरनि थाखाय हौवाफोर हिन्जावफोर सेंग्रा सिख्ला गथ' गथायनि थाखाय बोलि होयो हान्थु खरायनानै फास्टिं खालामनानै गुबुननि थाखाय नों प्रार्थना खालामो गाबो नोङो बेनिखायनो जेरेमियाखौ गाबग्रा नाबि होननानैबो बुङो दाहा बिजाब मा जेरेमियानि बिजाब बे दाहाया मानो जादों जेरेमिया मानसिफोरनि पापनि थाखाय गाबै गाबै इसोरनाव खोन्थायो नाथाय बेखौ खोनासङा फाग्ला जाबाय बे हिन्जाव हो बिनो हिन्जाव हो हाबा हो होननासो बुंदों मानसिफोरा बेखायनो बेखौ गाबग्रा नाबि होननानै बुंदों बिनि मोनसे टाइटेला इज अ वीपिं प्रफेट आंनि उनाव बुंदों गाबग्रा नाबि आं नोंसोरनो थिय'लजिकेल बाथ्राबो खोन्थानो हास्थायदों जेरेमिया गाबग्रा नाबि दाहा खालामग्रा नाबि जि इसोरा बुंदों नों प्रार्थना खालामसै प्रार्थनाखौ स्टप खालामब्ला मा जागोन संसारा दे मा जागोन प्रेयार सेन्टार गैयाब्ला मा जागोन थुक्राझाराव प्रेयार सेन्टार गैयाब्ला मा जागोन बागमाराव प्रेयार सेन्टार गैयाब्ला मा जागोन कासिकत्रा काजलगाव प्रेयार सेन्टार गैयाब्ला मा जागोन गुवाहाटियाव चेन्नाइयाव जिजास कल प्रेयार सेन्टार गैयाब्ला मा जागोन बुहुमा खोमसि जागोन दिनै जों थांनानै दङ गोथार मानसिफ्रा जों प्रार्थना खालामनायनि थाखाय संसार गोथाङै दङ आरो इसोरा जोंनि प्रार्थनाखौ खोनासंदों सानसे खोनासंनाय नङा इसोरा बुंबाय स्टप योर प्रेयार स्टप योर वीपिं स्टप योर फास्टिं विथ प्रेयार विथ फास्टिं स्टप योर मर्निं स्टप योर क्राइं आं खोनासंले पुरहितफोरखौ बुंगोन दौरिफोर माथो बोलि होबावदों आं खोनासंले नायले नोंसोरनि बोलि होनायफ्रा खारजोब्बाय इसोरा रेड सिगनाल होयोब्ला बेबायदि जागोन मानोना रेड सिगनाला थैनायनि सिगनाल खैफोदनि सिगनाल गिख्रंथावनि मोनसे सिगनाल सिन जागोन जोंनि सोरां होनाया दिनै मोननै जागोन बेखायनो
जों संसाराव खोन्थानि मोननै खोन्थागोन जिसुखौ फोथाय बोखांजागोन खृष्टानफोर जिसुनाव फै नोंनि पापखौ इसोरा क्षमा होगोन नाथाय क्षमा बियाब्ला नों जोबस्रांनांगोन ग्रेन्ड सिगनेलबो होफा बयबो होफा दे बानजायनायाव होफा ब्रैथियाव जोंनि सोराङा मोनसे दावहा नांनाय सोरांखौ होनाया मोनसे दावहासो लाइट इज ए बेटल दावहा सोरांखौ होनो थाखाय जों जुजिनांगौ जाबाय बाइबेला बुंदों बे संसारा खोमसि बे खोमसिजों बुंफबनाय संसाराव जों सोरांखौ होनांगौ खोमसियानो जादों गाज्रिजों बुंफबनाय थगायनाय सिखाव खावनाय जिनाहारि खालामनाय साननानै नायदो जिसुआ बुंदों नोंसोरो संसारनि स्रां बे स्रांआ गोथांनि स्रां ना गोमोनि स्रां ना गोजानि स्रां मोननैबो दङ जेखौ सोलोंनि मोननै दङ ग्रीन सिगनेल दङ रेड सिगनेल दङ ग्रीनब्ला जेबो खैफोद गैया सालायलांनो हागोन रेडब्ला सालायलांनो हाया थाथ' दिनै जोंनि सोराङाव मोननै खामानि मावगोन बेनो जाबाय मोजांनि फोसाबनायनि दिखांनायनि हेफाजाब होलायनायनि नाथाय मोनसे सोराङा जोबस्रांनायनि वार्निं दिनै दंफायो जोङो बे सोराङा जिसुनि सोराङाबो मोननै जिसुनाव बासायजानाय दङ नाथाय जिसुनाव जोबस्रांनायबो खामानि गुबै मावो जिसुखौ फोथायाब्ला रेड सिगनेल फैगोन जिसुआ रेड सिगनेल होगोन नै नोंसोर थैजोबसिगोन खोमसियाव नोंसोर मानो थागोन नोंसोर थैनांसिगोन बे नोरखो रायजोआव जिसुआ गारगोन बेनो रेड सिगनेल जागोन जोंनि प्रसाराबो बिदिनो मोननै मोनसेयाव दाबो जोंहा इसोरनाव फैनायनि लामा दङ इसोरनाव क्षमा बिनायनि खाबु दङ सम दङ आमोसआ बुंदों इसोरनाव फैनायनि खाबु दङ जयेलआ बुंदों इसोरनाव फैनायनि खाबु दङ पापी मानसिफोर फै इसोरा नाजावगोन दाबो हाथफ्ला फुन बस्ता गान